হয় नंगौ आङो तारमाने कंग्रेस दलनिफ्राय एबार 2026 नि जितु बिसायख'थि बिधानसभानि बे बिधानसभानि बिसायख'थिनि कंग्रेस दलनिफ्राय आङो बिजाथि महरै मोननो थाखाय आर'जलाइ होदों आरो जुदि कंग्रेस दला आंखौ बिजाथि महरै आंखौ बासिनानै लायोबा आङो गेलेगोन आरो देरहालांनायनि सुबिदा जथेस्थ' दङ माने जथेस्थ' माने कंग्रेसि जेब्लानोखि दङ गोदो गोदाय कंग्रेस खालामनाया बे कंग्रेस खालामनायफ्रा माखासे उत्साहित जादों आरो नुनो मोनदों नङा थांनाय समफ्राव अमरेश लावरुया कंग्रेस दलनिफ्रायनो एमएलए जादों जथेस्थ रायजोनि खामानि मावदों बेनि उनाव पदम बाहादुर चौहाना माने कंग्रेस दलनिफ्रायनो मिनिस्टार जादोंमोन बेनि उनावहाय फैयै फैयै बिटिसि जितु माबा जादोंमोन सुक्ति जादोंमोन 2003 सनाव बे समावहाय कंग्रेसआ बेयाव बिपिएफखौनो सालायनो होनायखाय कंग्रेसआ हाबफायैखाय 17 बोसोर ओरैनो थाबाय कुनु बहाय एक्सारसाइज खालामाखै कंग्रेस दलआ बेनि परबर्ती समाव थांनाय 2020 आवबो कंग्रेसआ बेयाव नाजायाखैमोन हाबनो नाजायाखैमोन 22 बोसोर कंग्रेसआ बे बिटिसि ओनसोलाव माने कुनु राजनैतिक भावे किनि सिन्ता चर्चा खालामाखै थांनाय 2025 नि जितु इलेक्शन बहाय मोनफ्रोमबो माबायाव 40टा समस्थियावबो प्राय बिजाथि होदोंमोन एसे आगान सुरजेनदोंमोन बहाय हयथ' देरहालांनो हायाखै खम बेसि परिमाणे रायजोनिफ्राय सहारि मोनदों आरो विधानसभानि इलेक्शन बिटिसिनि इलेक्शन आरो एमपि इलेक्शना जुदा जुदा सेन्टिमेन्टनि जायो नालाय आरो बेनिखायनो एबार थांनाय 25निफ्राय एबार नैबे विधानसभानि जितु इलेक्शन बहाय सम्पूर्ण रूपे माने बिटिसि ओनसोलावबो गेलेनो नाजादों बेनिखायनो जों आसा खालामदों जोङो तामुलपुर समस्ति हिसाबै आं बिजाथि महरै मोनोबा देरहालांनायनि सम्भाबना जथेस्थ' दङ खारन कंग्रेसिफ्राल' नङा रायजोनिफ्रायबो आङो मोनगोन मोनसे आंहा समाजनि बिभिन्न धरननि खामानि मावबोनाय हिसाबै आङो सिनाखि दङ आरो जेरै आङो मोनफ्रोमबो संगठनफोरजों जड़ित दंमोन नन अर्गेनाइजेसन संगठनफोर जेरै साहित्य सभा दंमोन कर्मचारी परिषद दंमोन टिचार एस'सिएशन दङ बेवहाय आङो मैखोम बाहागो लाबोदों बे हिसाबै सिनाकिफोर दङ बिथांमोना आंखौ मदद होगोन होननानै खोथा होदों रायजोफोराबो खोथा होदों आरो इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपिनिफ्रायबो आङो एसे माने पार्टी नङा एसे प्रार्थी माने केन्डिडेट हिसाबै आङो भट मोननायनि आसा दं रायजोफ्रा आंखौ थुलुंगा होगासिनो दङ दावखोलांबाय था जोङो दङ जथेस्थ' जों सहाय सहजुगिता होगोन नोंथांनिफ्राय जों बहुद आसा खालामदोंमोन किन्तु बारे बारे माने थगायजाबाय थानायनि थाखाय जों एसे नार्भास जादों एबार जुदि कंग्रेस दोलो जानाबाबो हक बा अन्य दोलोबाबो जों बेखौ नाया नोंथांखौल' नायगोन नोंथाङा देरहालांनांगौ जों बेखौल' मिथिगौ होननानै रायजोफोरा बुङो हाबदों गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव हाबदों बर'फोरनि गेजेराव हाबदों राजबंशीनि गेजेराव हाबदों माइनरिटिनि गेजेराव हाबदों बिभिन्न 26टा जनगोष्ठीनि गेजेराव जोङो प्राय हाबजोब्बायानो दा आंहा माखासे माने गथा भट दंखायो गथा भट थायोब्ला आङो बे गथा भटखौ आङो मोनगोन जोङो फुल मेलाकर 70+ लानानै सरकारखौ जोङो दानो हागोन मानोना उन्नयननि दिगखौ नायदों दिनैहाय जों नुनो मोन्दों दानि सरकारा जाथिखौ लानानै जात पातखौ लानानै राजनिति खालामदों बेनिफ्राय जेब्लानाखि स्किम होदों बे स्किमफ्रा दीर्घमियादि नङा ह्रस्व मियादिनि स्किमफोर होदों बेफोर थाबैनो जोबना थांगोन आरो माखासे स्किमफ्राथ' 2011 सनाव जितु कंग्रेसआ जितु मेनिफेस्ट' दिहुनदोंमोन केन्द्रीय सरकारा बेफोर गासैबो आगोलावनो माने होखाजोबनाय माबा बेखौ मात्र एक्जिकिउटल' खालामदों माबाया बिजेपिया खिन्थु कंग्रेस सरकारा बेफोरखौ बानायना गालांदोंमोन गतिके गोदानै जेबो लायाखै दा जितु असमनि मुख्यमन्त्रि बिथाङा जिखिनि आसनिफोर जों धार लानानै देशखौ बेसेबां बा रायजोखौ बेसेबां दिन सालायलांबाय थागोन बेखौ जोङो फैयोबा मोनसे स्थायी मोनसे हामादान खालामनानै सरकार दानानै गोजोन थासारि लाबोनानै माबागोन समाव उन्नयन समाव अधिकार समाव मर्यादा लानायनि जितु मोनसे संकल्प लादों बे हिसाबै सरकारखौ जों बानायलांनो हागोन